बोसोरनि दिनै फार्स्ट थास' बिबार जानोसै नै जोंहा दिनै दहाय मिस्टारा डिउटि थांनायाव खाना लाबोफादों आरो ना फिल्ड डिउटि जादोंमोन बेना ओमफ्राय बेवहायनो खाना लाबोफाबाय नै बोथिसे सानैजों बोसोरनि फार्स्ट जानोसै जोंहा दिनै बिदिब्ला सायना लाग्रोनोसै आइखौ बोसोरनि फार्स्ट थास' बिबार बिराद जानो लुगैना दंमोन आङो नुदोबाथाय खाना लाबो होनदोंमोन आरोना आङो दाख्लैफोरनो आङो बुंबाय दंमोन ओमफ्राय फिल्ड डिउटि थांनाय जायाखैमोन नालाय ओमफ्राय दिनैसो थांनाय जाबाय नालाय खाना लाबोबाय नै बिसिनि थास' आथिंबो लाबोदो र' खोथानि थास' आथिङाबो एसेल' आरोना बारा बुरजा नङा सायनोबो बासोयो आं थास' आथिंबो दाना ओंखायनो एसेल' लाबोनो होदो एसेल' लाबोदो बे खोथानि र' थास' आथिङा जि मोजां मेरायलायना नै बोथिसे स' गाइस दा आङो थास' बिबारखौ सायना लानोसै बिराद गरम गोलोमजोब्बाय आं लाइटआ ओरैसो थानानै बारा मोजां नुवासै आंखौ स' गाइस नै आं सायखांनानैबो सुनानै लाजोब्बाय आङो नै थास' बिबारा ओरैजाय माबा मा होनो मैथा ओमफ्राय नै नाजोंसो संगोन आरोना नाया नै थास' बिबार ना मैथा जानोसै जोंहा दिनै ओमफ्राय नै पियासखौबो हाना लाबाय आं गासिखौबो रेडि खालामजोब्बाय नै बानलु गलमरिस सामब्राम गुफुर हाइजें बेखौ देनोसै ओमफ्राय नाखौ एवथ्रमग्रोनोसै आङो सारायबो जानना लाबाय आङो नाखौ एवथ्रमबाय दं नै आं नै ना एवथ्रमनाया जाबाय बे ना एवथ्रमनाय थावावनो हरनोसै आं पियासखौ अमा बेदरजों गोथावसिन जागौमोन थास' बिबारा जोंहाना सासेया जायाना अमा बेदर ओंखायनो नाजों जानांगौ जाबाय दिनै आङो मालाबा आरो मोनबावबा अमा बेदरजों जागोन र' दायो आं थास' बिबारखौ हरनोसै दायो आं मस्ला मस्लि देनायखौ हरनोसै आरोना हरनोसै धनिया जिरा हालदै
ओरैजाय दै फुदुंबाय दं आं ओंख्रियाव होनो So guys, नै दा दै हरनोसै आं आया एसे हरबावनि र' दैखौ नै दैखौ सारायसो होबाय आं एसे थिगसे ग्लब ग्लब गोदौ होनोसै नै ओमफ्राय मैथाखौ दा गोदौबाय थाबा होनोसै नाखौबो दा साखांनानै होनोसै आरोना दा गोदौबाय थाथ'थोसै ओरैजायाव ओंखाम जानना होबाय आं नै आंना ओंख्रिया बरियानो गोदौगासिनो नै ओमफ्राय दा आङो मैथाखौ हरनोसै आरोना एसे बोफ्लेना लानि र' मैथाखौ बोफ्लेना लाबाय आं नै दा हरनोसै आं ओमफ्राय दसे खोबना दोनथ'नोसैलाय ओमफ्रायो नाखौ हरनोसै आरोना सागं सानानै नाखौ हरनोसै माने आङो बेखौ खोस्लि फोनांथ'वा आरोना जेथिया सागोन अब्लासो आं खोस्लि फोनांगोन इदिनो गोदौ होबाय थाथ'नोसैलाय दसे So guys, दा आं सागं सानोसै रुइबाय नङाबा नाया रस ओंखारनाय नङा सानानै नाखौ हरनोसै आरोना साना लाग्रोनोसै नै बरियानो गेब्लेबाय दायो आं नाखौ हरनोसै जबहोनानै दोनलायनोसैलाय पुरा आङो बिदैखौ थेब थेब खामगोन आरोना बेखौ आमथा आमथा गोदौबाय थाथ'थोंसैलाय नै जोंना ओंख्रिया मोननायनि लामायाव फैबाय वाव गोथाव नुबायलै लाथाब लाथाबनो आरो एसे जबनो होबावनि र' होमबानो जासिगोन एसे दसे So guys, ओंख्रिया नै जोंना मोनबाय खांनानै लाबोबाय जानोसै जेबो गैया थास' बिबार गोजा गाबोन मंगलबार ओंखायनो जेबो सङासै गाबोन इबो जाजोबनो हायाबाथाय लस जासिगोन जोंहा जानोसै दासो खांदो आरो मैथाया माबा नुलायलायदों मैथाखौ नेमुसो हमनायानो बोरै जादों जाना नायनोसै जाना नायाखै हा गुदुंथारनो जानो हायाखै आं जाना नायनोसै बोरै जादों जानोसै गोथावानो टेस्टि दिनैसो फार्स्ट मोनजादों बोरै गोथाव जामारदों